फंबाय लानांदों गोसोनायजों हिनजावा जों सानैखौ बाबाखौ आंखौ निमाहा होबानो जाबाय रायजो राजामोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन? फार्स्टनि ससे भिडिअ टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ। दिनैनि भिडिअआ मोनसे जोबोर इन्टारेस्टिंनि भिडिअ दै लोगोफोर। सासे हिनजावा सासे गोदान हौवा गोसथोनायजों कृष्ण लीला ना राम लीला होनना बुङो बेखौ, बेफोरबायदिनो माबा मोनसे आरोना, नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ। गोदान हौवा गोसथोनायजों बिथाङा आमाय जुमाय गेलेनानै रायजोफोरजों हमजादों आरो बाथौ गुदियाव हान्थु खेराइ होजानानै समायला होजादों। फंबाय लानांदों हिनजावा भारतनि रायजो राजानि सिगाङाव आफा बोराइ बाथौनियाव समायखिरा लानानै समायखिरा लायो। मा हायाब्ला जायखौ मावनानै साला बिदिब्ला फैदो लोगोफोर, नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। सरकार प्रमद बर' सार प्रमद बर' नङालै, प्रमद बर'आ एमकेबगां मेगन खाना होजाला मानसिफोरखौ थगायना जाग्रासो। एमकेबगां प्रमद बर' एमकेबगां मेगन खाना साला मानसिफोरखौ थगायना जाग्रासो। नंगौ? नों बोरै मिथिखो? बे मबाइलाव नुबाय थायोबा। मबाइलाव नुबाय थायो? नोंथांमोनाथ' बयबो खोनाखाबाय जानांगौ। प्रमद बर'आ एम्बु थेबगां मेगन खानासो साला मानसिफोरखौ थगायना जाग्रा। बे भिडिअआ बिफा फिसाला सानैबो न'निफ्राय गुवाहाटि फारसे थांबाय थानाय समाव बानायनानै आपल'ड होनायमोन। नोंथांमोना गोबाङानो मोनथिखासैयानो मावजि आरो एन्जरनि गेजेराव माबायदि गुदुं गुदुं गरम गरम सोलिगासिनो दं। जानो हागौ बे भिडिअनि सायावबो माबेबा मोनसे पार्टिनिफ्राय बिथांखौ दम होदों। नोंथाङा मानो बेफोरबायदि बुंदों? बेफोरबायदि नोंथाङा दानो निमाहा बिनांगौ, नङाब्ला नोंखौ दानो बिदि बेफोरबायदि आरोना। बेनिखायनो बिथांमोना बिफा फिसाला अन केमेरायाव फैनानै निमाहा बिबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलां। अननानै बा आंनि फिसालाया बे खेबसे बे बाथ्रा बुंफ्लांनायनि थाखाय अननानै जों निमाहा होयो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ अननाय आरो सिबिनायखौ जासिनायजों लोगोसे बयनिसिमबो जोङो खुलुमहरनाय थाबाय। दाखालि जोङो माने न'निफ्राय गुवाहाटि फारसे आवगायबाय थानाय समाव नैबे आंनि फिसालाया आं भिडिअ लाफुबाय थानाय समाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ। थिग आं बेफोरबायदिनो माने बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ बुंफुबाय थानाय समाव आंनि फिसालाया माने बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ प्रमद बर' नङा, प्रमद बर'आ एम्बु थेबगांसो मानसिफोरखौ थगायनानै जाग्रासो होननानै बुंदोंमोन। दा बिनि थाखाय जोङो बिफा फिसा सानैबो नोंथांमोननाव बा रायजो राजाफोरनाव गासिबो जोंनि बे फेसबुकखौ नायगिरि गासिबो भिउवार्स नोंथांमोननिसिम जोङो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थाबाय। जेन जोंनि गोरोन्थिखौ अननानै निमाहा होदो आरो लोगोसे बे उन्दै गथ' आंनि फिसाया माने मा सानखांनानै बा बुंफ्लांखो बेखौ आं जेबो मिथिया। माने जानो हागौ आरो खुद आं बै समाव भिडिअआवनो सोंखादोंमोन माने नों बोरै मिथिखो बेफोरबायदि होननानै सोंनायाव माने खुद गावनो बुंखादों माने आङो नों बोरै मिथिया होनदोंमोन? आं मबाइलाव नुदोंमोन माने मबाइलफोराव होनलाबायोना मानसिफोरा मबाइलाव नुदों ओंखायनोथ' आं बुंफ्लांदों रायजो राजा नोंथांमोन जों सानैखौ बाबाखौ आंखौ निमाहा होबानो जाबाय रायजो राजामोन। दा बेनो रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिखाबाय माने फिसालाया दाख्लैबो फोरमायखादों आरो आङो इउटुबावबो होखादोंमोन बे भिडिअखौ आरो आङो इउटुबाव बुंखादोंमोनबो माने जुदिहाय आंनि फिसानि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आङो फिसाजों जानानै गोरबोनिफ्राय आं रायजो राजाफोरनाव बा भिउवार्सफोरनाव निमाहा बिदों होननानै आं दाख्लैनो होखादोंमोन। दा नोंथांमोना इउटुबनिखौ नायस'नो हायाखै, फेसबुकनिखौल' बे ससे क्लिप्सखौसो होबाय थादों। जोङो गोरोन्थिनि थाखाय जोङो सिमान जाबाय आरो बे गोरोन्थिखौ लानानै जों दिनै फिसा फिन खेब आरो नोंथांमोनाव आखाइ खबजोबै बयनिसिमबो निमाहा बिहरनाय थाबाय। जोंखौ अननानै
बा आंनि फिसालाया बे खेबसे बे बाथ्रा बुंफ्लांनायनि थाखाय अननानै जों निमाहा होयो आरो बायसान्सआव गासै जोंहा पलिटिकेलनि खोथाथ' फैयामोन नाथाय थेवब्लाबो जोंहा प्रमद बर' सारखौ बुंनाय लेखा आंनि फिसाया बेयाव पलिटिकेलनि सायावबो बुंहरनो सानदों गासैबो जोंहा UPPL खौ सापर्ट होग्रा रायजो राजा नोंथांमोन बा भिउवार्सफोर आंनि फिसाया जि खेबसे बुंखांबाय बिनि थाखाय जोङो फिन खेब नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय दा बेनो आरोना नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ शेयार खालामना होफिनलायदो जोंनि बे गोरोन्थिनि थाखाय सिमान जानाय बा निमाहा बिनायखौ प्लिज अननानै शेयार खालामना होफिनजोबो आरोखि नोंथांमोना भिडिअनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय